खुलुमबाय बियो बडोलेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ डनेश्वर गयारा एबसुनि सायाव ओंथि गैयै बिबुंथि होदों बुंदों सोमदोन ब्रह्म दिल्लीयाव कर'ना सन्देर जानाय आसामनि सुबुङा सा 35 सिम बांबाय बेनिनो सा 20 सिआरपिएफ जवान बङाइगावनि सा 250 खौ क्वारेन्टाइन आरो सा 500 नि बांसिनखौ हम क्वारेन्टाइन खालामबाय दानिया आबुं रादाब बावैसो सान सिगां बिटिसिनि आगु मावफुं सोद्रोमा आरो बावखुंग्रि बियाबनि बिपिएफनि बिजाथि डनेश्वर गयारिया खौरां बिजोङाव बर'फोरनि माहारियारि आफाद एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि हेंथायै ओंथि गैयै बांबुंथि होनायखौ दिनै खौरांगिरि मेल खुंनानै क'क्राझार जिल्ला एबसुआ गोख्रों रावजों सोंखारिदों मख'नो गोनांदि बिएसि आरो बिटिसि गोरोबथाखौ एबसुआ हेंथा होबोदों होननानै डनेश्वर गयारा बानबुंथि होनायजों लोगोसे एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि सायाव माखासे अजद होदोंमोन बबेखानि क'क्राझार थेङापारानि माइबं हाउसआव दिनै मोनसे खौरांगिरि मेलाव क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि सोमदोन ब्रह्मआ बुङो दि गुबैयै आङो दिनैहाय जे खौरांगिरिफोरनि जे मेल बेखौ लेंनायनि गुबै थांखिया जाहैबाय दाखालि थांनाय 3 अक्ट'खालि बिटिसिनि बारग' इएम डनेश्वर गयारि बिथाङा खौरांगिरि मेल हांख्रायनायनि गेजेरजों माखासे बाथ्राफोरखौ बिथाङा बुंदों बिनि सायावनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि हिसाबै माखासे बाथ्राफोरखौ क्लियारिफिकेसन बा स्पष्ट खालामनांगौ दङ बेखौ नोजोर लाखिनानै आङो बेवहाय बाथ्राफोरखौ बुंनो थाखाय सानदों जे बिथाङा आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सायावहाय माखासे बाथ्राफोरखौ बिथाङा बुंदों जे बिथाङा बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बिबानगिरि सासे मावथि जुजारु हिसाबै जे बिटिसि सुक्ति बिटिसि गोरोबथानि हेंथायै बाथ्रा बुंदों हेंथा खालामदों बे बाथ्राखौ बिथाङा अभियोग लाबोदों दा दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि माहारियारि आफाद जोनोम जानायनि उननिफ्राय बर' हारिनि थांनाय थैनाय थामोनथानि फारसे दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन आयदाखौ लानानै जे समग्र रायजो राजाफोरनि थाखाय जे दिनै खामानि मावबोदों रायजो राजाया दिनै मोनथिगौ दा दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिएसि सुक्तिखौबो हेंथा खालामदों बिटिसिखौबो हेंथा खालामदों बिथाङा बुंदों जेराव बिएसिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा 6 बोसोर गोलाव आन्दलन खालामनायनि गेजेरजों सोमावसारनायनि गिबिसिन फिथाइ हिसाबै 1993 मायथाइनि 20 फेब्रुवारियाव बिएसिखौ सुक्ति खालामदों बावखुंग्रि बियाबनि बिपिएफ दोलोनि बिजाथि डनेश्वर गयारा गावनि सायाव माबाफोर गेनाखान्थि आरो जाख्ल'नायनि अजद दंब्ला बिटिसि ओनसोलाव थानाय रायजो सोरखारफोरनो गुवारै फोरमायना होदों नाथाय एबसु आरो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि सायाव बेबायदि ओंथि गैयै अजद होनायखौ गनायथाव जायाखै राजथावनि गोदान दिल्लीयाव गिख्रंथाव कर'ना भाइरास सन्देर जानाय एबा कभिड-19 पजिटिभ मोननाय असमिया सुबुंफोरनि सानखोआ सा 35 सिम बांबाय बेनिनो सा 29 जादों सिआरपिएफनि जवानफोर मिथिनो मोननाय बायदिब्ला दिल्लीयाव दासिम सिआरपिएफनि 37 नं बेटेलियननि सा 137 जवानफोरनाव कभिड-19 पजिटिभ मोननो हाबाय बेनिनो सा 29 जवानफोरा आसामनि बेजों लोगोसेनो दिल्लीयाव कर'ना सन्देर जानाय आसामनि सुबुंफोरनि सानखोआ सा 35 सिम जाहैदों गिख्रंथाव कर'ना भाइरासनि अरेन्ज ज'नाव फैनाय बङाइगाव जिल्लायाव सा 250 निबो बांसिनखौ क्वारेन्टाइनआव दैथायहरबाय आरो सा 500 निबो बांसिनखौ हम क्वारेन्टाइन खालामबाय बङाइगावआव दावबायफैनाय समाव हिमन्त बिश्व शर्माया बे बाथ्राखौ मिथिहोदों बबेखानि क्वारेन्टाइन खालामनाय साफ्रोमबो सुबुंनि थैखौ कभिड-19 टेस्ट खालामनो थाखाय बुथुमनाय जाबाय होननानैबो हिमन्तआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दिनैनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों